Obo lama tumani bagi bondo khlaijaka. जोंबो लामा बन्द खालायजाखा जोंनि पारा बिसिङाव पन्चायत बिसिङाव जाहाथे कर'ना भाइरास फाइमेया जा जों लकडाउन खालायजा अब गभर्नमेन्टनि थेकेबो इन्सट्राक्सन रिजाक दङ गभर्नमेन्ट थेकेबो दागिजाक दङ आमोन बागै जों लकडाउन खालायजाखा ओंखाय जारा बायरेनि फाटारनि फायनाय ब्रावनि बागै पारमिसन दङ किन्तु पारमिशन चेयरमैन पारमिशन मारिनाय बायरेनि जारा फायनाय ब्रावनि बागैता पारमिशन चेयरमैननि पारमिशन नावै ब्राव माहाबनाय फाटारनि फायनायाव Engka parani borok fataro thangnani ba bazar khati khlainani nangmani manei painani bagile tamo thangnani broni kuno restriction ba bada dotong. आबो कुनो रेस्ट्रिक्शन बा बादा गैरै समय मते थांनाय समय मते फायनाय किन्तु एक लगे पारानि बरक बाहायनो थाङिमेया फायिमेया जारा बाजार हाति ख्लाय फायनाय ब्राव किन्तु अ तिनिअर डेटल सुइजाक दङ डेटल रिजाक दङ व्यवस्था अ व्यवस्था डेटल बाय जाकसुयै फाटार थांखाखाय ब्राव जाकसुयै बिसिङो माहाबनाय O parani bung tumangkha kise saikna dikatanai. अ पारानि बुमुं बैसोमुनि एडिसि विलेज डेलिनो बाजारनि फायखांखा अर नानावै जामतानि बरक रिफान किमिका बरक रिफानो खानान किमिका खालाम आरखांखा खरा बरनाय आइनो थारखांख्लाय हारियावनो फार्मो जाखैना तुमाहानि Obo lockdown bojran simi khlaijaka lama bondo khlaimani bo. मिया फुंनि सिमी मिया फुं 8टा निसिमी Mia mane 26 tarik मिया 26 तारिख 26 March. मार्च 8टा फुंनि 8टा निसिमी Tumani bagi bondo khlaijaka lama. अब कर'ना भाइरास आटकेनो बागै बायरेनि बरक जारा फायनाय बरक तो भाइरास गोनां फान सकाय मानो आवन बागै जों अम लकडाउन खायो बायरेनि बरक जाते जोंनि कोनो पारमिशन छारा बा अमहायकै डेटल रावबाय जाक सुयावै जों हाब्रियाता Parani borok fataro thangnani kuno restriction dotong. आबो कोनो रेस्ट्रिक्शन गैरै बाजार थाङै फायमाननाय बाजार हाथै ख्लाय फायमाननाय आबो तो गभर्नमेन्ट नो पारमिशन ख्लायजाक जे ताम ताम थां पायमाननाय पायमेया दुकान बम खुला तंनाय खुला तंयाबो गभर्नमेन्ट नो साख्लाय रिजाक आबो